बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय हेपि मेरि क्रिसमास बयनिसिमबो जोंहा क्रिसमासा सफैबाय दिनैहाय लाइफां गायबाय आंबो एसे साजायबाय नै ओरैथिंजाय साजायजोबनो हायाखिसै फुल हायाखिसै माथो खालामनाय गैया नालाय गैयिनि थाखायनो बा गैजायिनि थाखायनो माने हायाखिसै जा एसे दं बेजोंनो सोलिनांगौआनो जाहैबाय शास्त्रआव बुंदों बाइबेलाव बुंदों जे दं बेजोंनो रंजा बाजा इसोरखौ खुलुम नङा होमबा बेखौनो लानांगौ जाहैबाय नोंथांमोना उल्था बुजिनाङा होनो हायाखिसै नालाय गैजाया नालाय दंबालाय गानगौमोन बियो देखायगौमोन बेफोरबायदि दासान देखायगौमोन देखायनायाथ' दंजायोमोनब्ला आरोना दा ओरैबायदि जोङो माने गोबांथार क्रिसमास बोथोरावहाय गोबां बेदरनि गाननायनि जोमनायनि गोबांथार माने जोङो न'खराव दावराव नांलाय खमलाय गोबांथार नुनो मोनो आरोना बेबायदि क्रिसमास समावहाय दा बेजोंहायनो गोबांथार माने साननो नाङा जे गावहा गैजाया नालाय ओंखायनो बुंला हरदों बे 500 600 700नि दख'नाफोरजोंनो माबा जाजायो आरो बा बे 500 600नि दख'नाफोरजोंनो बोरै जानांगौसै गावहा होनो हाया नालाय बेफोरबायदि बाथ्रा दा बुङो आरो बिदि बुङोब्ला बिदि सानोब्लाबो माने गोरोन्थि आरो दा आं माने नोंथांमोनखौ एनकारेज होनो सानदों जायफोरनाखि गैयै बिथांमोनफोर दंना जोंनि न'खराथ' माने एखे समान एखे लेभेलै माने थाबाय थायाबा समान नङा नैबे आखाइनि आसिफ्रानो जोंहा समान नङा नालाय बेनिखायनो जों बयबो एखे नङा समान नङा ओमफ्राय जों गोबांथार गैयै मानसिफोरा बै माखासे गोनां गिदिरफोरनि साइज बाइजफोरखौ नुनानै आरो माखासे बिसिनि गाननाय जोमनायखौ नुनानै जानाय लोंनायखौ नुनानै जों माखासे गैयै मानसिफ्राबो बैसोरनि गाननाय जोमनायफोरखौ नुनानै बा जोङो बैसोरखौहाय फल' खालामनो गोसो जायो बे फल' खालामनो नागिरनायाबो जोंना बे एसे गोरोन्थि आरो जुदि नोंहा सौहाखाया गैखाया जे दं बेजोंनो सोलिनांगौ होननाय बाथ्राखौ लानानै सोलिनांगौआवहाय जों सोलिनो हायाब्ला बैसोरनि बायदि खिथु खिथु खारफायोब्ला बेबायदिनो सान्थि आरो गोजोननाय फैया न'खराव दावराव दावसि जायो आरो अनेकथार रंजानाय फोरबोआव मोजाङै रंजानो हाया फिसाइया खोलाहा बिसिया हरै साहा बेफोरबायदि जालायो माने न'खराव सुख गैयै जों माने गैयैयाथ' माने गोनाङाथ' जों गासिबो गोनां नंजोबखाया नङा होमबा जों बयबो गैयानो जोबखा नङा होमबा बेनिखायनो जा दं बेजोंनो रंजानानै रंजा बाजा बे समखौ बे बोथोरखौ बारहोहरनाया जोंनि थाखाय खुब दरखार मोजां आरो मोजाङै फालिनांगौ आरोना नैबे रंजानाय बोथोराव बेबायदि दावराव दावसि जायोब्ला बे जोंनि थाखाय गोरोन्थि जागोन माने सावफैगोन आरो दा बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ बयखौबो एनकारेज हरदों बेनिखायनो आंखौ रागा दाजों दुखु नांगोन दा 500 600 700नि अनेकथा दख'नाफोर दङ 800 900फोरनि बेफोरजोंनो 1200फोरनि दख'ना दं बेफोरजोंनो सोलिनो खुनुरुखुम नाजादो नङा होमबा जे जोंहा गैखाया नालाय नङाबा जों दंब्लाथ' मा नङा होमबा जोंबो मा अमा सिथारो अमाया नोंसिना हौवा ना हिनजावलै जोंना हिनजाव नोंसिना हिनजावसो ओमफ्राय नोंसिना दिन्थिलांनांलाय दिन्थिना हिनजाव आयौ अमायाबो हिनजाव हौवा थायो आरोना नोंसिनालाय खाफ्ला जरानिसो अमाया ओमफ्राय हौवाना हिनजाव हौवासो हौवाखौनो जानोसै आयै बुन्दा नङा बुन्दा नङा होमबालाय हौवासो थोद हौवा अमाखौनो जानोसै हाब नोंसिनाबो बुन्दा नङा माथो हिनजाव गोजाजों नोंसिना अमायालाय दिनैलाय थोद आं होननानै सोनो रोंबाय माथो नोंसोरलाय आयै होद बिसिनि हौवा बे अमाखौ जाहैनांगौलै आयु नों बावथारदों बावदों आं बावाखैसो नंदों बुन्दासो होनोथ' ना हौवा होनो हौवा होनो होमबालाय बुन्दा माराना हाथ जारलासो लोगोफोर क्रिसमासनि अमाया बिसिना माबा हौवासो होनलाबायबाय हौवासोनो बावदोंदां मानसिया उनावहायसो होनफिननो रोंफिनबाय आरो गैया बांद्राय साजायनो हायाखिसै आरोना माथो खालामनो दा बेखिनिल' आरोना उफाय गैया एसे सिम्पोलै सोलिनांगौ जाबाय उफाय गैया